सार दिनैहाय जोङो नैबे हायनारि गामि सेराव मोनसे क्रिकेट बादायलायनाय सिन' बसुमतारिनि नामाव जों नुनो मोन्दों। दा बियो सानबेसेनि आरो बियो ओरैनो क्रिकेट बादायलायनाया डेमनस्ट्रेसन बायदिल' ना बान्था महरैबो गोबाव समनिफ्रायनो सालायबोबाय थादों खेलाखौ बावलागुरि स्पर्ट्स क्लाबा सिन' बसुमतारि मेम'रियेल ट्रफि बहाय होनाय जागोन। दा दिनै जोबथा सान अर्थात दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेला इतिमध्ये आराम्भ जासिगोन। दा खोथाया जाहैदों मा सिन' बसुमतारि नामाव मानो टुर्नामेन्ट मोनसे होनो गोनां जादों। दा बे बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों। सिन' बसुमतारिया सासे जोंनि बर' हारिनि बा जोंनि बे आसामनि सासे मोजां सिटिजेन, जाय मानसिया जातिनि थाखाय, जाय मानसिया समाजनि थाखाय, जाय मानसिया कालचारनि थाखाय सिन्था खालामोमोन। आरो बिथांनि बे नाजानायावनो जोङो बुंनांगोन जोंनि बर' हारिया दिनै एसेबाबो जौगानो हादों। खारन बर'फोरनि गेजेरावहाय निउस पेपार दिहुननाय मानसि गैयामोन, खिन्थु गोबां दिहुनो थैयो। नाथाय सिन' बसुमतारिया बियो निउस पेपार दिहुनदों। प्रथम आर'नाइ जि निउस पेपार बे दिहुनदोंमोन फरनाइटलि। बे आर'नाइ पेपारखौ बिथाङा जेरोखोम खस्थ'यै दिहुनदों बेखौ नुबोदों जोंबो जों उन्दै समाव। दा बे आर'नाइया मा बुस्थु बे बुस्थुखौ इस्टाब्लिस खालामदों अनलि सिन' बसुमतारि। जोंनि बर' समाजाव जों आर'नाइ लादोंबाबो बे समाव जों आर'नाइया मा बुस्थुमोन जों मिथियामोन। नाथाय सिन' बसुमतारिया बे आर'नाइया मा बुस्थु बेखौ बर' समाजाव बे आर'नाइ जिथु दिहुनदोंमोन बिनि थ्रुयै बिथाङा बेखौ बर' जातिनि गेजेरावहाय इस्टाब्लिस खालामदों। आरो दिनैनि तारिखाव आर'नाइखौ जों बयबो मोजां रोखोमनि जों मिथिनो हादों। बिथाङा सासे बर'खौ मोजां मोनग्रा आरो बर'नि थाखाय खामानि मावग्रा मोजां सिन्था खालामग्रा मानसिमोन। आरो बिथाङा बै समाव रमान स्क्रिप्टनि जिथु आन्दलन, बे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बिथाङा जेल जादोंमोन। आरो बिथाङा PTCनि उदयाचलनि जि आन्दलन बेवहायबो बिथाङा दङमोन। बिथाङा गोबां खामानि मावदों। बै समाव बे यांमोन, सेंग्रा मानसिमोन। आरो बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आन्दलनाव 92 जिथु डिमान्ड लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आन्दलन जादोंमोन, बेहायबो बिथाङा मैखोम भाबै बाहागो लादोंमोन। आरो बिदिनो जोंनि बे ओनसोलावहाय गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा लेखा रोंनानै साख्रि बाख्रि मोनाखैमोन। बिथांमोनखौ बोरै साख्रि बाख्रियाव सोनो, बिनि थाखायबो बे सिन' बसुमतारिया बै समावहाय बे ओनसोलावहाय सिडली चिरां ट्राइबेल इउथ एस'सिएसन मुं लानानै बे ओनसोलनि जायफोर लेखा गोरों बिथांमोनखौ दायित्व होनानै बे खामानि मावदोंमोन। जेरैहाय जोङो DC जानानै थांनाय जितेन बरगयारि दङ, बिनिनो फंबाय रबि शंकर बरगयारि, बिनिनो सत्यप्रिय ब्रह्म पाटगिरि जायआ IAS मोन, स्कुल इन्सपेक्टर। बिथांमोनखौ लाफानानै बिथाङा बै समाव बे ट्राइबेल इउथ एस'सिएसनखौ दादोंमोन। आरो गोबां बे ओनसोलनि जोंनि सेंग्राफोर लेखा गोरोंफोरनो साख्रि बाख्रि होनायाव मदद आरो हेफाजाब होदोंमोन। बै समाव जोंनि हा हु गोबां जाथि हारिनि मानसिफ्रा सेनानै लादोंमोन जायगा जायगा। बेफोरखौबो बिथांमोना नाजानानै बे हा हुखौ जाहाथे गुबुना सेनानै लानो हाया बिनि थाखाय खामानि मावदोंमोन। बिनि बादैबो गोबां रिजार्भ फरेस्टफ्राव जोंनि हा गैयै मानसिफ्रा हाबनानै थादोंमोन। जेरैहाय दुनाबारि, गारलाबारि, आमथेखा बै ओनसोलावहाय सरकारा जोंनि गरिब दुखिया मानसिफोरनो हा हु होआखैमोन। बिनि थाखायबो बिथांमोना खामानि मावदोंमोन। हा हु जाहाथे होयो गभर्नमेन्टआ बे मानसिफोरनि थाखाय, बिनि थाखाय बेबस्था लानो थाखाय गभर्नमेन्टजों फाइट खालामदों। आरो बिथांमोना हाखौ थारैनो होनो हादों। दिनैनि दिनाव दुनाबारियाव जायफोर दं बिथांमोना सोंहैबा मोनगोन, गारलाबारियाव जायफोर दङ सोंहैबा मोनगोन, आमथेखा ओनसोलाव फुराना मानसिफोर जायफोर दङ बिथांमोनाव सोंहैबा मोनगोन जे सिन' बसुमतारिया मामोन। बिथाङा जोबथारनायाव समाजनि थाखाय जि खामानि मावलांबाय नोंथांमोना मिथिगौ। दिनैसिमबो बड'सा दैलि निउस पेपार बियो थांनानै दं। बिनिनो फिसाला गारखो बसुमतारिया दिनै बेखौ सालायगासिनो दं। खिन्थु बर'नि गेजेराव खुनु पेपार गैया जाय दैलि निउस पेपार दिहुनदों। आरो सिन' बसुमतारिया ओरैबायदि मानसिमोन, बे मालाबाबो लाबखौ नायामोन। बे गावनि हा हु फाननानैबाबो निउस पेपार बे दिहुनदों। जायनि थाखाय 2005 सनाव नेशनेल एवार्ड बे मोननो हादोंमोन। डक्टर आम्बेडकार दलित साहित्य एकाडेमि बिथाङा मोनसे मोनदोंमोन 2005 समाव। बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बिनिखायनो बिथांखौ गोसोखांनानै जों दिनै जि क्रिकेट मेच होदों, आङो लुबैदों बेखौ जोङो लासै लासै फेदेरनानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव, बेनिफ्राय स्टेट लेभेलावहाय
बिटिआर लेभेलावहाय जाहाथे बेफोरखौ जोङो क्रिकेटल' नङा गोबां जोंहा बिनि थाखाय मावनो गोनां दङ दा ओंखायनो आङो बिटिसिनि जायफोर दानि सासनाव थानाय प्रमद बर' बिथांमोन आरो लोगोसे जोंनि जायफोर बिटिसिखौ दा सालायनानै दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे सिनु बसुमतारीनि मुङाव जाहाथे जोङो भबिष्यत जिहेतु बिथांनि अबदानावनो दिनै बर'नि जिथु राव बे रावा 8 सिडुलाव हाबबाय आरो दिनैहाय जोङो सिनायजाबाय पृथिबियाव आरो जोंनि भारतबर्षआव जे बर'आबो मोनसे राव दङ हारिमु दङ बेखौदि जों सिनायनो हाबाय बे सिनु बसुमतारीमोननि नाजानायावनो जों हादों दा नंखायनो आं खावलायगोन जोंनि दानि जायफोर नेताफोर दङ जाहाथे सिनु बसुमतारीखौ गोसोखांनानै